এনেদৰে দেখুৱাই সমগ্ৰ দেশৰ আচলতে দাও দাওকৈ জ্বলি উঠিছে ইউপিপিএলৰ এই দলীয় পতাকাসমূহ আৰু ব্যক্ত কৰে যে প্ৰায় 3 কেমেৰা পাৰ্চন ৰঞ্জিতে দেখুৱাইছে আচলতে কিদৰে ইউপিপিএলৰ যি দলীয় পতাকা কিন্তু দাও দাওকৈ জ্বলি উঠিছে। ইয়াতে ক'ব লাগিব যে সাংগাৰাং ব্ৰহ্ম বিগত সময়ছোৱাৰ দলৰ যি 14 নম্বৰ চিৰাংগৰ সমষ্টি আছে পৰিষদীয় সমষ্টি আছিলে সেই दिनैहाय इउपिपिएल दोलोनिफ्राय नैथि खोलोब बिजाथि फोसावनाय बे हाबाफारिया दसे सिगाङाव जोबनानै थांबाय। दा बे बिजाथि फोसावनायाव जोंनि 14 नं चिरांदुवार समष्टियाव काम्फा बरगयारी बिथांखौ दिनै बिजाथि फोसावनायखौ जों नुनो मोन्दों। दा बे बिजाथि फोसावनायनि थाखाय जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोर, प्राइमारिनि दैदेनगिरिफोर, इयुथनि दैदेनगिरिफोर, उइमेन्सनि दैदेनगिरिफोर, जोंनि मिरुनि दैदेनगिरिफोर आरो जिल्लानि दैदेनगिरिफोर आरो आइटि सेलनि दैदेनगिरिफोर जों जयैनो बे फोसावनायखौ लानानै जों प्रतिबाद खालामदों, जों बिनि हेंथा खालामदों आरो जोङो दिनैहाय नुनो मोन्दों जे जोंहा बे फोसावनायाव जोंनि थाखाय मोनसे दुखु गोनां बाथ्रा। जोङो माब्लाबाबो काम्फा बरगयारी बिथांखौ नैबे समस्थियाव बिजाथि जों मोननो लुबैयाखैमोन। मानोना थांनाय 17 बोसोराव बिथाङा गादबनाय, नासयनाय, सुसिनाय, मानसि बुथारनाय बेबायदि खामानिखौ बिथाङा मावदोंमोन आरो बिथांखौ जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय जोङो खुननै जों फेजेनदोंमोन आरो बिथाङा दाख्लैसो फेब्रुवारि दानावसो जोंनि बे इउपिपिएल दोलोआव हाबफैदोंमोन। दिनै बिथाङा जोंनि 14 नं चिरांदुवार समष्टियाव बिक्ति गैला। बिथाङा माब्लाबाबो देरहानो हाया। बिथांखौ रायजोनि स्कुला रायजोआनो मोजां मोनला। दिनै बिथाङा आरो जोंनि दोलोआव हाबफैनानै जोंनि दोलोखौ गुलजार बेबायदि गन्डगल खालामनानै जोंखौ गावस्रा होनायनि जे हाबाफारि बे खामानिखौ बिथाङा मावदों। दा बेनिखायनो जोङो ब्लक कमिटिनि जानानै, जोंनि जिल्लानि जानानै, जोंनि मिरुनि जानानै, प्राइमारिनि जानानै, बुथनि जानानै, बिसिडिसिनि जानानै, सापर्टनि जानानै जों दिनै बिथांखौ जोङो खुद्रिसारनाय जोङो देखायदों आरो जोङो हायै खामानिखौ जोङो जेब्लाबो खावलायबाय थादोंमोन। प्रमद बर'खौ जों खावलायदोंमोन, जोंनि नेताफोरखौ जों खावलायदोंमोन, नाथाय बिथांमोना जोंनि खावलायनायखौ बेसेन होआखिसै। दा बेनिखायनो जोंनि मोनसेल' थांखिया बे 14 चिरांदुवाराव जोङो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जों लुबैदों आरो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जोङो इन्डिपेन्डेन्ट उदां बिजाथि महरै जोङो फोसावगोन। जोङो बेखौ फैगौ 2 तारिखआव जोङो नमिनेशननि जे खामानि बे खामानिखौ जोङो मावगोन। दा जोङो ब्लक कमिटिनि जानानै खमसे खम 200 निफ्राय 300 बेबायदि जोङो रिजार्भेसन होबाय। जोंनि इउपिपिएल दोलोनि जे फ्लेग बे फ्लेगखौबो जोङो सावनाय जाबाय आरो जोङो फैबाय थानाय समाव इन्डिपेन्डेन्ट जानानै जों गेलेनो जोङो थियारि जादों आरो 100% जोङो निश्चय देरहागोन जों बेखौ मिजिं खालामो। देरहागोन ना नोंथांमोननि जोंनि समस्थियाव काम्फाया थैब्लाबो देरहाया। बे 100 बार बे समस्थियाव गेलेब्लाबो बिथाङा देरहाया। मानो? काम्फाखौ मोजां मोननाय मानसियानो गैला। दा काम्फानि बिथांमोना रिउमार्स खालामनायनि थाखायनो जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय गुबुन गुबुन दोलोआव दिनै बिपिएफआव, बिजेपिआव, जोंहा एबिपिआव आरो गुबुन गुबुन दोलोआव दिनै जोंनि दोलोनि मानसिफ्रा दिनै थांगासिनो दङ। मानो? काम्फा बरगयारी बिथांखौ जोंहा रायजोफ्रा मोजां मोनला। काम्फा बरगयारीनि आदर्श नितिखौ मोजां मोनला। काम्फा बरगयारीनि आखुआ माबायदिमोन बेखौ जोङो रावबो मिथियै गैया। 17 बोसोरनि जारिमिनाव जों भुगिनानै दङ। दा बेनिखायनो काम्फा बरगयारीखौ जों माब्लाबो जोङो लुबैया आरो काम्फा बरगयारीनि बे समाव 100% देरहाया जों बेखौ बुंनो हायो।